नहय गभर्नर रुल जागोन नहय इन्टारिम सरकार जागोन नोंथांमोना रेडि जानानै था बिथांमोननि सरकारा नभेम्बर मासाव गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोखि ना मोनसे खौरां दा बे खौराङानो जाहैबाय जोंहा गोबां जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव आरोखि ना माने BPF सरकारा बायसिगोन होननानै जों बयबो खोनागासिनो दङ आरो बुंगासिनो दं आरोखि ना दा बे बाथ्राखौनो लानानै जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव नंगौ माबाया जाखारगासिनो दं आरोखि ना हसायैनो माने BPF सरकारा बायमारसिगोन होननानै दा बेबायदिनो माने BPF सरकारा बायमारगोन ना बायमारा BPF सरकारा बायब्लाबो माला बायगोन बे भिडिअखौ आं नोंथांमोननो होलांगासिनो दं आरोखि ना नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन नोंथांमोननो आं देखायलांगासिनो दं भिडिअखौ ओमफ्राय बे बाथ्राखौ सोर बुंदों होननानै बुङोबा आं बुङाखै दे रायजोफोर माने जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टनि एक्स EM आरोखि ना रन्जित बसुमतारी बिथाङा बे भिडिअनि गेजेरजों बुंदों आरोखि ना नोंथांमोना नुलांगोन आं देखायलांनि नोंथांमोना नायनानै गोसोआव लाबानो जाबाय आरोखि ना BPF सरकारा बायमारसिगोन नामा नोंथांमोना मोजाङै नायलांदो बुजिदो आरो कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय कमेन्ट खालामहरदो आरोखि ना लोगोफोर दा आं भिडिअखौ देखायलांनि नांगोला ओरैबायदि गिनानै दङ जे थांनाय मार्च दाननि फेब्रुवारि आरो मार्चनि जा बाजेट सेसन बे बाजेट सेसनाव हाग्रामाया मास मोनब्रैनिल' बाजेट लानांदों बेखौ आं दिनै क्लियार खालामनि हाग्रामाया केवल मात्र 4 माहायावहाय बाजेट भरिছিলে बे बाजेटखौ मानो लानांदों होम मिनिस्टार अमित शाह आरो प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदीया नारसिन हरदों हाग्रामा साहब তুমি বাজেটটো কেৱল মাত্ৰ 4 মাহৰ কাৰণে কৰিবা যেনে অৰ্ডাৰ তেনে কাম নিৰ্দেশ মানিবই লাগিব 4 মাহনি বাজেট লাবাই দেখালি নংবা আমি সকলোৱে জনাটো ভাল এই 4 মাসৰ মানে ববি মাসিম লাগে এপ্ৰিল মে জুন জুলাই 4 মাহৰ কাৰণে তাৰ মানে কি জুলাই মাহত আমাৰ UPPL দলৰ বৰ্তমান নেতাসকলৰ লগত ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰে যেতিয়া 2020 চনৰ 27 জানুৱাৰীত তৃতীয় বড়ো একৰ্ডটো শান্তি একৰ্ডটো গঢ়িছিলে ইয়াৰ দফাখিনি আমাৰ যি কিছুমান ইমপ্লিমেন্টেশ্যন কৰিব লগা আছে এই ইমপ্লিমেন্টেশ্যন খালামनो गोनां दफाफोरखौ जुलाइ मासावहाय जुलाइ मासनि गोलोम बोथोरनि पार्लियामेन्ट सेसनाव सोदांनाय जासिगोन एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनाय जासिगोन होननानै बाथ्रा होनाय दङ जुलाइ मासाव एमेन्डमेन्ट बिला पास जानाय लोगो लोगोनो जोंनि दानि जा सरकार हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव BPF सरकारा ख्रेब थांनो दं फैगासिनो दङ बायसिगोन बे बायसिगोनखौ गिनानै दाखालि जोंनि बुंनायफोरखौ खोनानानै खाम्फाया मा होनदों 125th एमेन्डमेन्ट बिला पास जायोबाथ' जोंबो लुबैयो नङा होमबा जाया होननानै बुङाखै बुंदों खाम्फानि बुंनाय खोनादों दा जोंबो लुबैयो जागोनखौ बिथांमोना मिथिखानानै दङ बेयो मोनसे होनदों 125th एमेन्डमेन्ट बिलखौ पास जानोब्ला मोनथाम स्टेट आसाम मेघालय त्रिपुरा मिजोराम बे मोनथाम स्टेटनि कनसेन्ट नांगौ होनदों नंगौ 10टा काउन्सिल दङ आसामाव मोनथाम मेघालयाव मोनथाम त्रिपुरायाव मोनसे बेनिफ्राय मिजोरामाव मोनथाम बे मोनथाम स्टेटआ कनसेन्ट होयिनि थाखाय थांनाय बाराव जों एमेन्डमेन्ट खालामनो हायाखै देग्लाय होम मिनिस्टारा जोंनो साजेसन हरनाय लेखा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि बे एकर्ड खालामग्रा बि सावरायग्रा प्रमद बर' लरेन्स इस्लारि गोविन्द बसुमतारी बिथांमोना जथायै मोनसे प्रप'जाल होनाय बायदियै आसामनिल' मोनथाम काउन्सिल बर'लेण्ड कार्बि आंलं आरो डिमा हासावखौ लानानै एमेन्डमेन्ट खालामनो नागिरदों बेखौ बिथांमोना एक्सप्लेनेसन खालामनो गिदों थारमाने जुलाइ मासाव एमेन्डमेन्ट बिला पास जानाय लोगो लोगोनो सेप्टेम्बर मासाव होम मिनिस्टारा सिगनेचार होगोन प्रेसिडेन्ट अफ इन्डियाया सिगनेचार होगोन होनाय लोगो लोगोनो बे बिल पास जाबाय
अक्ट'बर आरो नभेम्बराव नहय गभर्नर रुल जागोन नहय इन्टारिम सरकार जागोन नोंथांमोना रेडि जानानै था बिथांमोननि सरकारा नभेम्बर मासाव थांगासिनो दं नभेम्बर माससिम गावसोरनि जिउआ थुंगिहां जाना दं फाग्ला जोंनि नामखौ दानलाबायनो हायो बिसोरो हागोन हाया मानो होनोब्ला नभेम्बर मासाव नोंथांमोननि बैयाव एसे हाग्रा गेजेराव आलदायै न' लुना थानाय नामा मा नामलाय मा नाम सावरायग्राया डिपुटि चिफ जानो थांगासिनो दं नभेम्बर मासाव बिथाङा एकर्ड खालामग्रा चिफआ सोर जागोन जोंना बिनांगौआ नैबे 13 नाम्बार चिरांनिफ्राय सावरायग्राया जेरावहाय एकर्ड खालामग्रा डिपुटि चिफ जों नांगौ होननानै जों डिमान्ड खालामनांगौ खालामगोन ना खालामा न'आवनो न' खाथियाव जुदि डिपुटि चिफआ थाबायब्ला बे जोंना पुर्ब दंग'आलाय मानो गिबावनांगौ दङ बेखायनो बिसोरो गिदों